बे समाव लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थाखो 5 उथ्रिखांनायाबो बेसेन नाङाजासे गंसे जि सुग्रा जुन्थि एबा मेसिन मोनगोन। सोरखारा बेफोर बेसेन नाङै जि सुग्रा मेसिनफोरखौ होगोन। नंगौ, थाखो 5 उथ्रिखांनायाबो ई-रिक्शा आरो जि सुग्रा मेसिन मोनगोन। बेखौ नोंथाङा माबोरै मोनगोन? बेखौ मोननो थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो नांगोन। 80% सोरखारनि अनसुंथायाव मोनगोन जि मेसिन आरो ई-रिक्शाखौ। 17 जानुवारिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। https://amdv.assam.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजों एप्लाइखौ खालामनो हागोन। बिजाथिनि बैसोआ खमैबो 18 निफ्राय 50 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। बोसोरारि आयआ 3 लाखनि बारा जानो मोननाय नङा। जुदि बोसोरारि आयआ 3 लाखनि बारा जायो अब्ला नोंथाङा बे सुबिदाखौ मोननाय नङा। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजी, डेन्टेल, इउर'लजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।